गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअजों गासैखौबो खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। लोगोफोर आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसे आलादा टाइप जासिगोन आरोना। आं माने फंनैसो गोसोनि साननायनि बाथ्राखौ आं बुंफुरना होनो नागिरदों। बिथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना माने खोनासंलांदो आरोना जोबजासिम। लोगोफोर बाथ्राफोरा माने ओरैबायसा जाबाय आरोना। माने जोंनि बे माबायाव आरोना माने बर'फोरासो माने भाइराल भिडिअ जागासिनो। मानो होनोब्ला बिथांमोना बिदिनो भाइराल खालामजाथाव भिडिअ खालामगासिनो। बिदि माबा नाङा आरोना बांद्राय माने बर'फोरा बिदि भाइराल जाथावथाव भिडिअफोरखौ बांसिन दा लाबोनाङा। मानो होनोब्ला लाबोनायाथ' जानायनि उनावसो भाइरालखौ खालामो नङा होमबा। खालामनायनि जाहोनानो मानि थाखाय मानसिफोरा बुंदों आरोना मानो बर'आनो बर'खौ भाइराल खालामदों बिदि होननानै बुंदों। मा खालामनायनि जाहोना ओरैबायसा जाहैदों माने जेनेबा आरोना दा जोंनि बर'आ भाइरेल खालामनानै होबाय। ओमफ्राय जाय उननि जोलैया जानो थांगासिनो माने बिथांमोना सिरि सिरि बिदि खामानि गाज्रि मावगासिनो बिथांमोनखौ होबथानो थाखायसो माने भाइराल भिडिअखौ खालामनाय जादों। माने बांसिनानो बुंदों आरोना मानो भाइराल खालामगासिनो खालामनाङा होनाङा भिडिअखौ होननानै। माने भाइराल खालामनायनि जाहोनानो जादों माने बिदि भिडिअखौ मिथिजोबथों आरो जाय उनाव जानो थांनाय बिथांमोना जाहाथे जाया। मानो होनोब्ला माने बिदि भिडिअखौ बेनि थाखायसो खालामनाय जादों जाहाथे सुद्रायथों बिथांमोना बे भिडिअखौ नुनानै हामदों बिराद मोजां मोनदों जोङो आफादगिरिफोरा हमनानै होनायनि थाखाय आरो बिदि भाइरेल खालामनानै होनायनि थाखाय बांसिनसो मोजां मोनदों आरोना। मानो होनोब्ला माने गिया दानि मानसिफोरा बांद्राय गिनायखौ माने माबाया आरोना दोनखोमाया बांसिन गिया होननानै देखायखायो। मानो होनोब्ला जाय बिथांमोना दा बिदिनो सिं जाखोमानानै दङ बिथांमोना जेबो गियाखै। मानो होनोब्ला बिसोरो बिराद माबा आरोना गोसोआथ' बिसोरना गाज्रिखा फारसेथिं जेबो साननो रोंखाया बिनि थाखायसो बिदि खामानिखौ मावदों। बिदि खामानि मावब्ला जि सानसे माने माबा उनाव हमजागोन बेखौ मिथिया आरोना बिसोरो। मानो होनोब्ला न'निथ' मान सनमान जाखागोन ओमफ्राय गामिनिबो मान सनमान जागोन ओमफ्राय गावगायनि दाम गोसा जिउखौ माने देहाखौ बिसोरो फाननानै जाग्राखायनो मिथिया। बिनि थाखायनो बे भिडिअफोरखौ भाइरेल खालामनाय जादों। बिथांमोना बिदिनो खालामबाय था ओमफ्राय जेराव मोनो बेयावनो हमनानै बु आरो बांसिन भाइरेल खालामनानै होसिन। बेखिनिखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय। जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि होननायखौ गाज्रि मोनदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन बिथांमोना आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा आरोना। जाय बिथांमोना आरोना बे भिडिअखौ नुसनब्लायदोंबा अननानै बांसिन नाय आरो आंनि बुंनो थांनाय भिडिअखौ हागौबा शेयार खालामनानै हो। बिदि जानो थांबाय थानायनि जाहोनाव जुदि उन जोलैफोराबो गाज्रि जाफालांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया बांसिन गाज्रि नामाव गोलैलांगोन। बेनि थाखायनो बांसिन आफादगिरि गामिनि मानसिफोराबो मोनसे गामियाव आयेन सुजुनानै दानानै ला जाहाथे बे खामानिखौ मावनो थाङिनि सिगां 100 बार सानग्रोनांगोन। बिदिनो दोङो आरोना गामियाव बांसिनानो दङ जेनेबा आयेन गैयि आयेन दायि बिथांमोना गामि आयेन दानानै लानांगौ। जाय बिदि खामानिखौ मावो बे मानसिखौ मा खालामनांगौ बिदि आयेनखौ दानानै लानांगौ। आयेन दाना लानाया जोबोद गोनांथार। जुदि गिदिर गोलाव मानसिफोरा आंनि भिडिअखौ नायसनब्लायदोंबा आरोना माने बुंनानै हो माने भाइरेल खालामनानै होनायनि बाथ्रा नङा आरोना। बे भिडिअखौ हायोब्ला बांसिन नायनांगौ आरोना जोबजासिम। माने जोबजासिम नायबासो बुजिगोन नङा होमबाना। ओमफ्राय जाय बिथांमोना आरोना बिदि सिं खामानि मावनो सानलांगासिनो अननानै बिदि खामानिखौ गार। निजिनि माबायाबो नामाबो बदनाम जायो फारसेथिं बिमा बिफा निजिनि न'खरनि मानसिफोरा आरो फारसेथिं गामिनि फारसे आरो नों ससियेल मिडियायाव मिथिजाखांनायनि उनाव नोङो माने थांनानै थानायानो साबसिन नङा आरोना। बिदि गाज्रि देहा फालांगि खालामनानै थानाया माने नामाथ' थांखाबाय थांना थाखांबाबो आरोना माने मानसिफोरजों खन्थाइ जाबाय थानो गोनां जायो। बेनि थाखायनो बांसिन हायोब्ला गार अराय लागै निजिनि खस्थ'नि मावनानै दांनानै फिथाइखौ जा। माने मानसिफोरा खालामनो होननानै खालामा माने मिथिनायनि उनाव जाहाथे बिदि बिथांमोना जाखोमाना थानाय बिथांमोना जाहाथे सुद्रायथों नुनानै गिथों बेनि थाखायसो खालामनाय जादों। मानसिफोरा बेखौनो सानदों माने बर'जों बर' मानो भाइरेल खालामनांगौ मानो मिथिहोनांगौ नाथाय बिदिनि खोथाया फैया। हागौब्ला बिदि माबाखौ
जुदि सानो आरोना आफादगिरियानो जा गामियारिनि मानसियानो जा साननांगौ जाहाथे बिदि खालामनायनि उनाव खम जालांथों। बेनिफ्राय आयेन दाना लानाया गोनांथार। गामियाव हायोब्ला अननानै बांसिन आयेन दानानै ला गोरा, जाहाथे बिदि खामानिखौ मावनो थांनायनि सिगां साननानै फावसायफिननांगौ जायो। बांसिनानो गामियाव आयेन गैयिनि थाखाय बिदि जादों। दिनै मा हमजाखांनायनि उनाव न'आव थांदों नोंगो, नाथाय जेबो आयेन गैयाबोला मा बियो बिदिनो थाफिनगोन? बेयो सैथो बाथ्रा, माने बेयो सुद्रायनाय नङा। गांसो गोरलै जानाय मोसौआ जाखायो, संख्रि जानाय मोसौआ संख्रिखौनो नागिरखायो, बे बाथ्रायावनो दंखायो। एसे साननांसिगोन माने बाथ्राफोरा आरोना। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन। जुदि होननाय देखायनायफोरा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा होनो हागोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना।